हेल'। औ खोनाखै? सोर? आब' फैसालि दा? औ सोर नोंलाय? ए आंसो मिनिया बर'। आं सिनाया। ए हाब आं नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन खालामबाय थाबाय। आं जाहा थाहा मानसिजों रायलायथ'ला नामा नों अबेनि बेलाय? आङो खैला मैलानि। मा जादों? औ ओमफ्राय नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो मा भाइरेल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो। माथो होनबावनो ना औ ओमफ्राय मा मानसिफ्राबो गाज्रि गाज्रि दङ। औ ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो मा दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय। मा होदलाबायनाय ओमफ्राय मा बबावबा मा इदिट खालामब्रेना होजोब्बाय मिथिबाय औ बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना आयै औ औ ओमफ्राय मानसिखौ प्रसार मा खालामनानैसो बिदि होब्रेजोब्बाय। बिदि होदलाबायखो माखो थानानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं ओमफ्राय बेखौनो ब्रादार एम जे नाव नाम्बार बिहरदों आं मैया। नै ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ। औ ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ आदसा ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ। ओमफ्राय माथो बिदि होनना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै। औ ओमफ्राय बिदि आंहा होनानै हो आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा बिदिखौ जेन'बा आं नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टरसारसो खालामदों बिसोर उम गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय आससा फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टरसार खालामनायसो। ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअ'आ माबोरैथो इदि लिक जाया हो आब'? आं मिथिला जेबो मिथिला बिदिखौ आं जेबो मिथिया जेन'बा नोंनि दे निखेटा औ नोंनि दे आं जेबो मिथिया आगै। आस्सा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायो जायामोन जेन'बा बे हौवा गोदान डाबल डाबल फैदों बुस्थुआ औ बे हौवा जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदानाबो खोनाबाय औ औ हौवा गोदानाबो फ्रदसो। औ फ्रदसो जेरै ओंखारदों फ्रद दिनै मोनजोब्बाय बेखौ फ्रद होननानै। आस्सा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने? थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो। आयौ गावनो लांफैखादोंनो माथो औ क'क्राझारनिफ्राय औ मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ औ ओमफ्राय हाब बिराद माबा गलथि जानाय बायदि मोनदों आं आब' मिथिबायना जेन'बा जोङो न'खर जाबाय माबाय नोंहाबो बिराद मोजां मोजां गथ' सानै दं आं बिराद दुखु मोनफादों। मिथिबायना नोंजों बिराद रायज्लायनो बेबायदि दुखु सुखु रायज्लायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो।